खुलुमबाय गिबियावनो जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनां टपिक लानानै फैदों। बे टपिकआव आङो जोंनि बीटीसी ओनसोलाव आथिखालाव हाइलाइट जानाय मोनसे टपिक भाइरेल जागासिनो दं। बे बीटीसीनि थांनाय बीटीसीनि आमोलाव थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दिनाव माखासे जौगालुनि खामानि मावनाय दांनायखौ लानानै आरो माखासे पेन्डिं जानाय खामानिफोरखौ नायसोमनो थाखाय आसामनि बाहेरानिफ्राय मोनसे कम्पानिनो बीटीसी गभर्नमेन्टआ जोंनि बीटीसीआव माखासे फाइलफोरखौ सिग्रोमनाय आरो स्केनिं खालामनाय अडिट खालामनाय माखासे रिपर्टफोरखौ बीटीसी गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टफोरनो साबमिट होनो थाखाय मोनसे कम्पानिनो बिनि बिबानखौ होनाय जादों। बे कम्पानिखौ बाहेरा हादोरनिफ्राय लाबोनानै बीटीसीनि माखासे फाइलफोरखौ सिग्रोमनो थाखाय बेखौ बीटीसी गभर्नमेन्टआ एपइन्टेड खालामनाय जादों। बे एपइन्टेड खालामनाय सुबुंफोरनि बिसाना 7निफ्राय 7 गेजेराव आरो बिथांमोननो आथिखालाव जोंनि बीटीसी गभर्नमेन्टआ बीटीसीनिफ्राय कालेक्शन खालामना मोननाय रेभिनिउ आरो बायदि बिफाननिफ्राय फैनाय हेडनिफ्राय थाखा फैसाजों बिथांमोना आथिखालाव दान बान्था महरै होगासिनो दङ। बे दान बान्था होनायनि जि एमाउन्ट बिसान बेखौ नायोब्ला खोब सोमोनांथावना। बिथांमोना आथिखालाव जोंनि बीटीसी गभर्नमेन्टआ बे 7निफ्राय 7 सुबुंनो दान बान्था दानारि महरै होगासिनो दङ। 21,24,000 बिथांमोननि थाखाय बीटीसी गभर्नमेन्टआ आथिखालाव बे रांखौ खरसा खालामगासिनो थानायखौ नुदों आरो बिथांमोना बीटीसीनि सदनाव थानानैनो बीटीसीनि माखासे फाइलफोरखौ सिग्रोमनाय आरो बेफोरखौ स्केनिं खालामनाय आरो बेफोरनि रिपर्टफोरखौ भाउचारफोरखौ बीटीसीनि गाव डिपार्टमेन्टआव साबमिट होनाय खामानिल'। दा बे खामानिखौ जोंनि बीटीसी ओनसोलाव थानाय गोरों गोरा गोबां सुबुंफोरखौनो बेफोर खामानियाव जों एपइन्टेड खालामनो हायोमोन, नाथाय गुबुन हादोरनि मोनसे कम्पानिनो बे अडिट रिपर्टखौ क्लियारिफाइड खालामनो थाखाय आरो सिगांनि सरकाराव मावलांनाय माखासे होनो गोनां रां लायबिलिटी थानाय आद्रा रांफोरखौ माबादि बाहायनाय जादों आरो माबादि बिथांमोना आद्रा रां मोनबावनो थादों आरो बेफोर रांफ्रा आवसारि महरै बाहायजादों नामा बिनि सायाव सिग्रोमनाय हाबाफारिखौ आथिखालाव मोनसे कम्पानि जाय कम्पानिनो बिनि बिबानखौ बीटीसी गभर्नमेन्टआ होनायखौ जों नोजोराव गोलैदों आरो बिथांमोना बीटीसीनि सदनाव थानानैनो गासैबो बीटीसीनि फाइलफोरखौ सिग्रोमनाय आरो स्केनिं खालामनाय आरो अडिट साबमिट होनाय खामानिफोरखौ मावगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बे खोथाखौ गिबियावनो ससियेल मिडियायाव देरहासार इउटुब चेनेलनि जि अनार बिथाङा बेनि सायाव सावरायग्रोदोंमोन। बिनि उनाव दुलाराय बीटीडी ओनसोलनि टिकादार एस'सिएशननि आफादगिरि बिथां बिक्रम दैमारिया आरटिए होनायनि जै बेफोर तथ्यफोरखौ बिथाङा बुथुमदोंमोन आरो बिथाङा जों मोगा मोगि लानायाव माखासे बेफ्रुसारनाय सोमोनांथावना खोथाफ्रा बेरखांदों, जाय रादाबखौ आर'नाइ रादाबनि जोहै फोसावनाय जादों। नाथाय बे हिउज एमाउन्टखौ नुनानै आंबो खोब सोमोनांदों दि बीटीसीनि थाखाफ्रा आवसारि रोखोमै आथिखालाव बाहायजानाया जोंनि नोजोराव गोलैदों। एफाबांनि बुरजा रां, साप'ज हमनानै ला बे कम्पानि, जाय कम्पानिनि मुङानो जाबाय निटकन लिमिटेड कम्पानि। बिथांमोना खोब एक्सपार्ट अडिट खालामनाय, स्केनिं खालामनाय, बायदिसिना हिसाब निकास खालामनायनि बेलायाव जोंनि भारतबर्षआव बिथांमोना खोब एक्सपार्ट रोखोमै खामानि मावो। बेनिखायनो बिथांमोननि एक्टिभिटी एबा खामानिफ्रानो बेबायदिनो। दा बेफोर खामानिखौ मावनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौनो बीटीसी गभर्नमेन्टआ थिसननानै होनायमोनब्ला बे 21,24,000 रांखौ
जोंनि बिटिसि बासि एबा बिटिसिनि थागिबि गोरों गोरा गथ'फ्रानो मोनगौमोन। मानोना बिनि खामानिया जाबाय फाइलफोरखौ सिग्रोमनाय आरो फाइलफोरखौ सिग्रोमनानै मोननाय माखासे तथ्य पातिफोरखौ रेबगान्थिफोरखौ गाव गावनि डिपार्टमेन्टआव स्केनिं खालामना साबमिट खालामनाय, अडिट रिपर्ट खालामनाय, बेखिनि खामानिखौ जोंनि लाइमोनफ्राबो रोंगौमोन। नाथाय बे खामानिखौ जोंनि लाइमोनफोरखौ थिसनाबासिनो गुबुन हादोराव जोंनि बिटिसिनि फान्डा मिस इउटिलाइज जागासिनो दं। बे बिथिङाव जोङो खोब दुखु मोननो गोनां खोथा। मानोना इभेन बिटिसिनि 46 जन 46 जन बा 46सा एमसिएलएफोरनो दान बान्था होनायाव जेसेबां एमाउन्टनि थाखा फैसा नांगौ बेखौ जमा खालामनानैब्लाबो 21,24,000 रां खरसा जाया। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बिथां जि निटकन लिमिटेड कम्पानिनि 7निफ्राय 7नि गेजेराव बिथांमोननो खामानि मावनायाव जा बिटिसिआ रां खरसा खालामदों, बे रां खरसाजों जोंनि बिटिसि ओनसोलनि गोबां खामानिखौ मावनानै जोंनि लामा सामा दालां बायदिसिना स्कुल कलेजनि खामानिखौ जोङो गोबाङैनो मावफुंनो हागौमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, बेफोर रांफोरखौ जोङो मिस इउटिलाइज खालामदों होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला थांनाय बुब्लिनि सरकारनि माखासे जाख्ल'नाय फाइल आरो होनो गोनां थानाय आदार रांफोरनि जि सिग्रोमनाय हाबाफारिखौ नागिरनो थांनायावनो दिनै कौटि कौटि थाखाफ्रा बिटिसिनि थाखाफ्रा मिस इउटिलाइज जानो थांगासिनो दङ एबा मिस इउटिलाइज जागासिनो दङ। आरो बे सिग्रोमनाय हाबाफारिया बेसे समहालागै सहैगोन आरो बेसे समनि गेजेराव बे स्केनिं खालामनाय, अडिट रिपर्ट खालामनाय बा अडिट साबमिट होनाय बा सिग्रोमनाय खामानिया जोबैगोन, बिनि सिमाखौ जों दा बुंथ'नो हाया। अब्ला बिथां प्रमद बर'नि सरकारनि आमोलावबो बे सिग्रोमनाय हाबाफारिया जोबाबो जानो हागौ। अब्ला हमना लादो बे सिग्रोमनाय हाबाफारिया 17 बोसोरनि माखासे फाइलफोरनि रिपर्टफोरखौ स्केनिं खालामनाय, हिसाब खालामनाय बायदिसिनाफोरखौ नायसोमनायावनो जुदि 5 बोसोर थाङोब्ला, जुदि दानसेयावनो 21,24,000 रां खरसा जायोब्ला 5 बोसोराव बेसेबां एमाउन्ट जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय फैनाय रांफोरा बाहायजागोन बेखौ साननानै हिसाब खालामना नायब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेफोर रांफोरा ओरैनो मिस इउटिलाइजेसन जाहैगोन। मोनसे सरकारखौ गोग्गो बा जाख्ल'नाय गैयै खालामनो नाजानाया जोंनि थाखाय बरायथावना। नाथाय बे जाख्ल'नायखौ नागिरनो थांनायावनो जाख्ल'नायनि बारा एमाउन्टनि रां खरसा जायोब्ला बे जाख्ल'नायखौ समाधान खालामनायनि मोनसे बिन्दो नङा होननानै जों बुंनांगोन। मानोना बिथां महिलारिनि दिनाव जेसेबां रां थाखा फैसा खरसा जादोंमोन, जाख्ल'दोंमोन एबा होनो गोनां रां आद्रा थादोंमोन, बेफोरखौ हिसाब खालामनाय, बेफोरनि फाइलफोरनिफ्राय माखासे रेबगान्थिफोरखौ स्केनिं खालामनाय, रिपर्ट खालामनाय, अडिट खालामनाय, साबमिट होनायावनो जुदि दानफ्रोमावबो बेफोरबायदि रां खरसा जायोब्ला बेसेबां रां खरसा जागोन बेखौ साननानै नायोब्ला जोङो सोमोनांथावना। दा बेनिखायनो आं खावलायो जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै एमसिएलए गोरों गोरा आरो एलाइड अर्गेनाइजेसन आरो लिडिं नेशनेल अर्गेनाइजेसनफ्राबो बेनि सायाव गोख्रों भाबै नायसोमनायनि जै बेफोर हाबाफारिखौ होबथानानै बे निटकन कम्पानिखौ थाबैनो बिटिसिनिफ्राय खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ आउट खालामनानै आरो बे खामानिखौनो जोंनि लाइमोनफोरनो होनानै बेफोर थाखाफोरजों जोंनि लाइमोनफोरनि जिउ दानायावबो मदद होनाय जागोन। आरो बेनिख्रुइ बांसिन थामहिनबा 21,24,000 नङा 50 लाखसो रां खरसा जाब्लाबो जोंनि लकेलिटिनि सुबुंफोरनि थाखाय बा लकेलनि माखासे जौगानायनि थाखाय खामानि मावनायाव जोंहा बुंनांगौ गैयामोन। नाथाय बेफोर राङा आथिखालाव मिस इउटिलाइज जागासिनो दङ। दा बेखौ होबथानाया साफ्रोमबो रायजो राजानि गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना बेफोर राङा जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनो बेफोर अनथोबखौ हरदोंमोन। नाथाय बेफोर अनथोबखौ जोङो बेफोरबादि स्केनिं खालामनाय,
बा जाख्ल'नाय बायदिसिना फाइलखौ सिग्रोमनाय दांग्रोमनाय बा अडिट साबमिट होनायावनो जों जुदि दरमा दान बान्था होनायावनो जोङो कौटि कौटि रां खरसा खालामोब्ला जों गुबुन डेभेलपमेन्टनि खामानिखौ माब्रै मावगोन। दा बेखौ नोजोर होनानै जों खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ बिदाय होनांगौ आरो बिथांमोननि जायगायाव जोंनि लकेल मानसिखौ सोनानै बेफोरबायदि हाबाफोरखौ मावनो खाबु होनांगौ। नाथाय मोनसे खोथा, मोनसे सरकार सलायोब्ला जाख्ल'नायाथ' सोलिखागोन, नाथाय जाख्ल'नायनि गेजेरजोंबो माखासे खामानिफोरखौ जों मावनो हायो। नाथाय बांद्राय जाख्ल'नाया जोंनि थाखाय खहा गोनां। नाथाय जोंनियाव बेफोर रांनि जोहै बिथां महिलारिनि समाव गोबां खामानिखौनो जाफुंदों होननानै जों बुंनांगोन। नाथाय जाख्ल'नाय गैया नङा, जाख्ल'दोंबो। नाथाय मोनबो सरकारानो जाख्ल'आबासिनो खुनु खामानिखौ डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनायखौ जों आथिखालाव नुनो मोनाखै। आरो साफ्रोमबो गेदेर गोलाव जायोब्ला बे रां जाख्ल'नाय हाबाफ्रा हाइड एन्ड सिकनि गेजेरजोंबो जालाङो। खायसेखौ नुनो मोनो आरो खायसेखौ नुनो मोना। दा बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ जोङो 17 बोसोरनि फाइलनि माखासे गोग्लैसोनाय अडिट थामहिनबा होनो गोनां रांफोरखौ हिसाब खालामनायावनो जोंहा जुदि कौटि कौटि रां खरसा जायोब्ला जों बेफोर रांजों सोरनोबा दान बान्था होनो हागौमोन, बबेबा गामिनि लामाफोर फाहामनो हागौमोन, बबेबा कलेजनि स्कुल बिल्डिं रुम लेट्रिन बायदिसिना लुनो हागौमोन, बा सोरबा गरिब निखावरिफोरनो बेफोर रांजों अनसुंथाइ होनानै जोंनि ओनसोलखौ, जोंनि सुबुङारि सम्पदखौ जों जौगाहोनो हागौमोन। नाथाय बे रांफोरखौ जोङो नंखाय फिसा खामानिनि थाखायनो दिनै बेफोर खामानिखौ मावनानै कौटि थाखा जोंनि बिटिसिनि रांखौ लाथिख' अख्राङाव बिरहोनाया जोंनि थाखाय खोब दुखु नांथावना खोथा। बिएसिनिफ्राय बिटिसि बिटिआरसिम जाबारि हाबाफारि लानानै जोंनि दावहारु मुंख्लंफ्रा गावनि थै गोलोमदै गारनानै दिनै बेबायदि थासारिसिम सफैदों। बा जोंनि गेजेराव एबसुनि माखासे एक्स वर्कारफोर, भलन्टियार्स फर्सफोर आरो एनडिबिफोर, एनएलएबिफोर आरो गोबां मुंख्लंनि न'खरफ्रा जाबादि रांखान्थियारि अनसुंथाइ मोननांगौमोन आरो माखासे सेक्सननि मानसिफ्रा जातिनि नामाव सेक्रिफाइस खालामनायनि उनाव गोबां मानसिफ्रा गावथार जाबाय, बुथार जाबाय, जिनाहारि खालामबाय। बिथांमोननि जि आंखाल बा बेसिक निड बेखौनो बिथां हाग्रामा महिलारिनि दिननिफ्राय दिनैसिम प्रमनितिसिम जाबादि समाधान जानांगौमोन बेफोरनो जायाखै। नाथाय बेफोरखौ गोथौयै सानाबासिनो बेबायदि सिग्रोमनाय हाबाफारिखौ लानानै जाबादि आथिखालाव रां खरसा खालामगासिनो दं बिटिसि गभर्नमेन्टआ, बेखौ जों थाबैनो होबथानायनि गोनांथि दं। बेनि सायाव गासैबो लिडिं अर्गेनाइजेसनफ्रा साननायनि गोनांथि दं होननानै आं सानो। नङाब्ला जोंनि राङा बायजो हादोराव थांनानै बायजो हादोरनि मानसिफ्रासो जौगाहैगोन। दा बेखौ नोजोर होनानै जों बेखौ लकेलिटिनि मानसिनि जोहैनो बेफोर खामानिखौ नायसोमनायनि गेजेरजों मावफुंनो जों नाजानांगोन। दा खोथाया जाबाय निटकन कम्पानिया बबेनि आरो बे निटकन लिमिटेड कम्पानिया चंडीगढ़नि जोहै 1987 मायथाइनि 28 मार्चआव बियो मोनसे कम्पानि एक्टनि जोहै पास जानाय मोनसे कर्परेट एजेन्सि। बिथांमोननि खामानियानो जाबाय दाब दाब जायगायाव स्पेशेलि हिसाब निकास खालामनाय, बायदिसिना रेकर्ड किपिं खालामनाय, बायदिसिना एक्टिभिटी मावनायाव बे संगठना बा बे कम्पानिया जोबोद एक्सपार्ट। बेनिखायनो जानो हागौ बिथां प्रमद बर'आ बे कम्पानिखौ लाबोनानै सिगांनि जाख्ल'नाय माखासे खामानिफोरखौ थि रोखोमै समाधान खालामनानै मावफुंलांनो थाखाय आरो बिटिसिआव जाख्ल'नाय गैयै मोनसे थासारि लाबोनो थाखाय बेखौ खालामदों जानो हागौ। बेखौ जों जाख्ल'नाय गैयै सरकार दानो नाजानायखौ जों बरायनांगोन। नाथाय बे जाख्ल'नाय गैयै सरकार दानो थांनायनि गेजेरावनो जोंनि जि डेभेलपमेन्टनि थाखाय हरनाय रां बेफोर मिस इउटिलाइज जायोब्ला बेवहाय जोंहा बुंनो गोनां दङ। मानोना बेफोर राङाव जोंनि गोरिब निखावरिनिफ्राय लानानै गेदेर गोलावसिमनि माखासे थै आरो गोलोमदै गारनायनि गेजेरजोंसो बेफोर राङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय दिनै सफैदों। बिनि सायाव साफ्रोमबो मानसिफ्रा मोन्थाय दं होननानै आं सानो। निटकन लिमिटेड कम्पानिनि खोथाफोरखौ गोबां मानसिया खोनादोंब्लाबो बियो मा आरो बिनि एक्टिभिटिसआ मा आरो बियो माबोरै बिटिसिआव फैनानै बेफोरबादि दानसेयावनो 21 लाख 24,000 गाहाम
रां लानानै बिथांमोना माबोरै जोंनि बिटिसिनि माखासे सिग्रोमनाय हाबाफारि आरो स्किनिं खालामनाय अडिट रिपर्ट खालामनायनि नामावनो बिथांमोना जुदि 5 बोसोरनि गेजेराव जोबाबो जानो हागौ बे 17 बोसोरनि फाइलनि सिग्रोमनाय अडिट खालामनाय हाबाफारिया जुदि बियो गोलावनिफ्राय गोलाव जुदि लेहेम गतिजों थाङोब्ला लेहेमै जुदि सोलिलांबाय थायोब्ला दानसेयावनो जुदि 21,24,000 रां खरसा जानांगौआ 5 बोसोरनि थाखाय बिथांमोनखौ फिसिनांगौब्ला बिटिसिनि रांजों बिटिसिनि मोननाय रेभिनिउफोरखौ जोङो बिथांमोनखौ फिसिनायावनो बिथांमोननि खामानि मावनायावनो जुदि जोङो बिथांमोननो दरमा होनायावनो जों जुदि फेसेमनानै लाजोबोब्ला जों डेभेलपमेन्टनि खामानिखौ माबोरै मावगोन दा बे साननो लागा दा बेफोर खामानिखौ जोंनि मानसिफ्राबो मावनो हायो दा बिथांमोननि एक्टिभिटिसआ मा बिथांमोननि एक्टिभिटिस जाबाय लिगेल एकाउन्टिं आरो बुक किपिं एन्ड ऑडिटिंग एक्टिभिटिस टैक्स कंसल्टेंसी मार्केट रिसर्च एंड पब्लिक ओपिनियन पोलिंग बिजनेस एंड मैनेजमेंट कंसल्टेंसी दा बेफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावो दा बिथांमोनाखौ बिटिसिआव लाबोनानै बेबादि हाबाफारि मावनायनि सायाव गोबां जोंनि बिटिसि बासिनि मानसिफ्रानो बेफोर खोथाखौ मिथिया नाथाय आथिखालाव मोनसे इउट्यूब चेनेल देरासार इस्लारि इउट्यूब चेनेल आरो जोंनि बिटिसि टिकादार एसोसिएशननि गोख्रों मावथि बिथां बिक्रम दैमारिनि जि आरटिआइनि जै जा आथिखालाव मोनदों आरो बे बिटिसिनि सदनावनो थानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ नाथाय बिथांमोनखौनो जोंनि बिटिसिनि माखासे अफिसियेल मानसिफ्रा मिथिया बिथांमोना मा खामानि मावो आरो बिथांमोननि एक्टिभिटिसआ मा आरो बिथांमोनखौ सोर लाबोदों दा बेफोरखौ एमसिएलए आरो इएमफोरनाव सोङोब्लाबो बिथांमोना बेनिफ्राय बेफोर खोथाफोरखौ क्लियारिफाइड होनो हायाखै होननानै जों खोनानो मोनदों बेफोर जोंनि थाखाय खोब लाजि नांथावना खोथा गभर्नमेन्टनि मानसियानो गभर्नमेन्टनि माखासे लानाय हाबाफारि आरो एक्टिभिटिखौ मिथियैया जोंनि थाखाय साननो गोनां दा बेफोरो जेखियानो जादोंला मिजिंथियो फैगौ बुब्लियाव जाहाथे जोंनि बिटिसिनि रांफ्रा मिस इउटिलाइज जाया बेफोर रांफ्रा मोजां रोखोमैनो बाहायजायो बेखौ नोजोर होनानै दिनैनि गादियाव जनाय बिथां बर'नि सरकारा मोजां रोखोमैनो जाख्ल'नाय गैयैखौ बेस खालामनानै बिथांमोननि सरकारा दिनै गादियाव सफैदों आरो बिथांमोननि सरकाराव जाहाथे बेफोरबादि फिन आरो सिग्रोमनाय हाबाफारिया फैफिना आरो फैगौ बुब्लियाव बेबायदिनो गुबुन हादोरनिफ्राय लाबोलायनानै जोंनि फाइलफोरखौ सिग्रोमलाया आरो बेफोरबायदिनि गेजेरजों जोंनि गेजेराव आरो फिन गावजों गाव जुजिलायनाय गावजों गाव काउन्टार रिभलिउसन जानायनि गेजेरजों मोनसे समाव जाहाथे फिन गेदेर थासारिसिम जोंनि बे प्रब्लेमा जाहाथे जौगालाङा आरो बेफोर प्रब्लेमखौ लानानै जोंनि थांनाय सरकारनि इएम एमसिएलए आरो सिफोरनि दिनाव जानाय खोथाखौ बुरखांनायनि गेजेरजोंनो आरोबाव फिन जुदि गावजों गाव खौसेथिया गोमोरलायनानै आरो फिन गावजों गाव काउन्टार रिभलिउसन जायोब्ला जोङो जोंनि बर' जाथिनि जौगानायनि खोथा बर' राव थुनलाइ जौगानायनि खोथा बर' इउथ्सफोरखौ माखासे डिपार्टमेन्टफोराव साख्रि होनायनि खोथा बेफोर साननायाव जोंहा गोबां बेले बेसे जागोन जाहाथे जोङो आथिखालनि बे थासारिया जोंनि थांनाय बुब्लिनि गोरोन्थिफोरखौ खुसेरलायफिननानै बा नागिरफिननानै जोङो गावजों गाव सोंखारिलायनाय गावजों गाव बांसावलायनाय बेफोर खोथानिफ्राय जों जानगाराव थानो नांसिगोन जों बेखौ मोनसे नायजाब हिसाबै लानांसिगोन नाथाय बे खोथाखौनो लानानै आरो 5 बोसोर जों बेफोर खोथाखौ लानानै जुदि गावजों गाव दावराव दावसि जाफिनबाय थायोब्ला जोंनि डेभेलपमेन्टनि जि खामानि हाबाफारि बेहाय लेहेम जागोन दा बेफोरखौ साननानै जोंनि दिनैनि थासारिया बे इउपिपिएल बे बिटिएफ बे कंग्रेस बेयो बिजेपि होननानै गावजों गाव नारगारलायनायनि सम नङा बे समाव गासैबो बिटिसिनि बिदा फंबायफ्रानो खौसे जानानै बिटिसिनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ साननांगोन बिटिसिनि खौसेथिखौ साननांगोन आरो जोंजों थाफानाय जोंनि हारि माहारिनि मानसिफोरखौ जों माबोरै आखाइ मोजोमाव लानानै जोङो नि काउन्सिलखौ गोख्रों भाबै जों सालायलांनो हायो बेखौ नोजोर बोनांगोन आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा आथिखालाव खोब नंखाय खोथाखौ लालायनानै गावजों गाव काउन्टार रिभलिउसन जालायबाय थानाय आरो गावजों गाव नासयलायनाय गावजों गाव सोबख'नाय बायदिसिना नंनाय नङि
खोथाफोरखौ लानानै गावजों गाव ससियेल मिडिया आरो माखासे खौरां बिजोंफ्राव नांलाय खमलाय जानायखौ जों नुगासिनो दङ। बेफोरो हारि जौगानायनि मोनसे लैखोन नङा। बेनिखायनो जों कनस्ट्राक्टिभ दाफामनाय जिथु नोजोरजों थांनानै जों खामानि मावाब्ला बिथां कनकलाल स्वर्गियारि खननाय मेथाइफोर बादिसो जाहैगोन। बिथां कनकलाल स्वर्गियारिया बुंदों, सिगाङाव नङा गेजेराव नङा जों दाबो बयनिबो उनाव गोथां जनजाति जों होननानै बुंदों। थारमाने जों सिगाङावबो आवगायनो हायाखै आरो सिगाङावथ' गैखायानो आरो गेजेरावबो गैया, जों आरो बयनिबो उनाव दङ। दा जों बयनिबो उनाव दङब्ला जोंनि हारिनि माखासे दाफामनाय हाबाफारि, हारिनि खौसेथि, हारिनि राव थुनलाइ बायदिसिनाफोरखौ जों माबोरै जौगागोन? जों गावजों गाव नांलाय खमलायावनो जुदि गोजोमनानै थाबाय थायोब्ला, बिथां प्रमदआबो बिथां हाग्रामा महिलारिनि जाख्ल'नायनि खोथाखौनो बुंबाय थायोब्ला, हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै आरो नै इउपिपिएलनि दिनावबो प्रमदआ जेबोखौनो मावनो हायाखै, बेफोरबायदि खोथाजोंल' जोङो नांलाय खमलाय खालामबाय थानानै जोंनि गेजेरावदि डेभेलपमेन्टआ फैगोन बेखौ जों बुंनो हाया। मानोना बेफोरनि जोहै मोनसे जाथिया जेबो डेभेलप जाया। बेफोरनि खोथानि जोहै जों गाव गावनि वेट गैयिखौसो खिन्थिना लानाय जादों। बेनिखायनो खुगाजों नङा, प्रेक्टिकेलाइज खामानि मावनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनानै गाव गावनि पलिटिकेल केरियारखौ माबोरै जौगाहोनो हायो बेखौसो लानानै नोंथांमोना खामानि मावनांगोन। नोंथांमोना खालि सोरबा मावदों सोरबा मावाखै बे सिग्रोमनाय हाबाफारिखौल' लानानै थाबाय थानाय बा जानाय नङा। बिथां हाग्रामा महिलारिया जुदि 20टा 30टा जुदि दालां लुदोंबा, प्रमदआ 40टा 50टा 60टा पाक्कानि दालां लुनानै खिन्थानांगोन। बिथां हाग्रामा महिलारिया CIT बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज लाबोदोंबा, बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोदोंबा, बिनिख्रुइ आरो जौसिन साबसिन हामसिन माखासे फसंथानफोरखौ लाबोनानै दिन्थिनो हायोब्लासो फैगौ बुब्लियाव बिथां प्रमद बर'खौबो बुंगोन हाग्रामानिख्रुइ बिथाङा बांसिन खामानि मावबाय होननानै रायजो राजाफ्रासो बुंगोन। बे खोथाखौ सोरबा हाग्रामाया गाव मावदों होननानै बुंना लाब्लाबो बिथां प्रमद बर'आ आं ओरै डेभेलपमेन्टनि खामानिखौ बुंना लादोंब्लाबो बिनि जास्टिफिकेसना उखिला रायजो राजायासो। मानोना रायजो राजायासो गणतन्त्र हादोराव राजा जायो आरो बे राजाफ्रा गोसो जाबा जेखि जाया नेताखौनो बोख्लायनोबो हायो आरो दैखांनोबो हायो। मानोना गणतन्त्र हादोराव रायजो राजाफ्रा गणतन्त्रनि राजा जायो। बिथांमोना भट होबासो बिथांमोना मन्त्रि MLA चिफ मिनिस्टार बायदिसिना जानो हायो। दा बे राजाफोरखौ बा बे फोरजाफोरखौ नेताफ्रा मोजां रोखोमै अननो रोङाब्ला गावनि पलिटिकेल केरियारखौ जौगाहोनो हाया। दा बेखौ नोजोर होनानै खामानि मावनांगोन आरो नोंथांमोना खुगाजोंल' बुंबा जानाय नङा, प्रेक्टिकेलि भाबै खामानि मावनांगोन। आरो जाख्ल'नाय गैयि होननानै जों बुंबाय थादोंब्लाबो आथिखालाव न'नि नामाव गोबां PCDCनि चेयारमेन बायदि ओनसोलनि मानसिफ्रा आथिखालाव थाखा लानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। क'क्राझार बायदि जायगायाव, अदालगुरि बायदि जायगायाव माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे खोथाफ्रा पस्टआव ओंखारगासिनो दं। बेखौ नोजोर होबानो जों नुनो मोनो। दा बेफोरखौ नोंथांमोना जिहेतु जाख्ल'नाय गैयि मोनसे सरकाराव फैदों आरो पलिटिकेल सेन्स आरो जोंनि जौगानायखौ हाग्रामा महिलारिनिख्रुइ साबसिन हामसिन लामा दालां स्कुल कलेज लुनानै दिन्थिनो थाखाय रायजो राजानो नोंथांमोना रादाय होदों। बे रादायखौ नोजोर होना नायोब्ला नोंथांमोना हाग्रामा महिलारिया थाइसे जखानि खामानि मावदोंब्ला आथिखालनि सरकाराव थानाय दाजाबथाय सरकारा 5नि खामानि मावनांगोन। अब्लासो रायजो राजाफ्रा नोंथांमोननो फैगौ बुब्लियाव भट होगोन। नोंगौ प्रमद बर'आ गोबां खामानि मावदों, गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव जुदि हाग्रामा महिलारिनि दिनाव मोनबा ओनसोलाव जुदि स्कुल कलेज जादोंब्ला, मोनबा ओनसोलाव डिस्ट्रिक्ट अफिस जादोंब्ला, सार्कल अफिस जादोंब्ला, बा गोबां फसंथानफोर जादोंब्ला बिथां प्रमदनि दिनावबो बिनि 4 गुन 5 गुन 10 गुन खामानि जानांगोन। अब्लासो जोङो दाजाबथायनि सरकारनि दिनाव एबा प्रमद बर'नि दिनाव गोबां खामानि जाबाय, बिथां हाग्रामा महिलारिनि दिनाव खालि जाख्ल'नायल' जादोंमोन होननानै रायजो राजाफ्रा बिजिरगोन। दा बेखौ नोजोर होनानै नायनांगोन। आरो फारसेथिं जोंनि बिदा फंबायनि थै गोलोमदै गारनानैसो मोननाय नालाय जोंनि BTC बा BTR दा बेखौ नोजोर होनानै गुबुन माहारिनि मानसिफोरखौबो बर'फोरजों समान समान साख्रि बाख्रि जेरावबो बिथांमोनखौ एकदम 100% स्कप होनो नागिरोब्ला जोंहा खोब खहा जागोन। मानोना
जोंनि मानसिफ्रासो थै गोलोमदै गारनायनि गेजेरजोंसो बे बिएससि बिटिसि बिटिआरखौ मोनदों। अब्ला जोंसो नांनानै लाबोनाय बे जोंनि सिखार खालामनो मोननाय बेदरखौ जों बांसिन मोनजानायनि जोंहा मोन्थाय थायो। दा बिथांमोना साजों सा लाथिख' थुंदि सिबनानै दिनै बिटिसिनि माखासे साख्रि बाख्रि हा हुनि मोन्थायनिफ्राय लानानै माखासे डिपार्टमेन्टनि खामानिखौ मावनायाव बर'फ्रा दिनै जोंखौ सोबख'दों नासयदों बायदिसिना खोथा बुंनो नाजागासिनो दङ। आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफ्राव बिथांमोना हाबनानै दखल खालामनानै दिनै बर'नि हाफोरखौ सेनाय खामानिखौ मावबोगासिनो दं। बेफोर खामानिखौबो जोंनि सरकारनि मानसिफ्रा गोख्रों भाबै मावनांगोन। आथिखालाव सानसुमा खुंगुर बैसोमुतारि दावराव देख्रेबमोन आरो ट्राइबेल संघ आरो बायदि ट्राइबेल अर्गेनाइजेसना बे ट्राइबेलफोरनि राव हारिमु सोदोमस्रि आरो हानि मोन्थायफोरखौ रैखाथि खालामनानै खामानि मावबाय थानायखौ जों नोजोराव नुनो मोनदों। थिग बेबायदिनो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआबो आथिखालाव दिनैसिम हाग्रामा महिलारि दिननिफ्राय प्रमदनि दिनसिम हाइकर्टआ अर्डार होनाय माखासे हाखौफोरखौ खालि खालामनो एफेक्सन खालामनो थाखाय हाइकर्टआ अर्डार होदोंब्लाबो सासेबो सुबुंखौ दिनै मोननै सरकारनि दिनावबो होखारनो हाया जोंनि थाखाय खोब लासिंसिंनि खोथा। 3.50 लाख हाया दिनै गुबुन हारिनि आखायाव दं। बेफोर हाफोरखौ रैखाथि खालामनानै जोंनि बर' गैजारोङै मानसिफोरनो राननानै होयोब्ला जोंनि बर'फ्रानो बावहाय जौगानो हागौमोन, आबाद मावना जानो हागौमोन। दा बेफोर हाफोरखौबो जों रैखाथि खालामनायनि बिबान दं। बे बिथिङाव सरकाराबो डाइरेक्ट नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बेफोर खामानिफोरखौ मावफुंनायाव मदद खालामनांगोन। जेरै आसाम गभर्नमेन्टआ दिनै गुरुकुटि बायदि जायगायाव उइदाउट नटिफिकेसन अफ हाइकर्ट बा लवार कर्टनि नटिफिकेसन फैयालासिनो बिथांमोनखौ एफेक्सन खालामना होखारगासिनो दङ। जों बिटिसिनि मानसिफ्रानो बिटिसिआव थानो मोनै माखासे दखल गैयै आरो फरेस्ट एक्टनि जोयै माखासे जोंनि मानसिफ्रा माबोरै थानो मोननांगौ बेफोर मोन्थायफोरखौबो दिनै गैया खालामनानै जोंखौ दाब दाब जायगायाव होखारबाय थानायखौ जोङो आसामनि गेजेराव आरो बिटिसिनि ओनसोलावबो बेफोर थासारिखौ जोङो नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि माखासे उइक पइन्टफ्रा जोंनि सिगाङाव रोखा रोखा नुजाथिदों। दा बेफोर जियानो जादोंला जोङो फैगौ बुब्लियाव जुदि खौसेथि जायाब्ला इउपिपिएल आरो जुदि बिपिएफ ज' जानानै जुदि सरकार दायाब्ला जेरै बिहाराव बिथांमोना गाव गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै दिनै जथाय सरकार दाफिननानै गावसिनि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखा खालामनो नाजादों। बेबादिनो आथिखालावबो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा गोथौयै सानै हयै साननानै जुदि जथाय सरकाराव फैफिननो जुदि नाजायाब्ला जोंनि गेजेराव फैगौ बुब्लियाव खोब साननो गोनां जानानै फैदों। दा बेफोर जेखियानो जादोंरा आं बे निटकन कम्पानि लिमिटेडनि जोहै जाबायदि आवसारि रां गारनाय जादों बेफोर रांफ्रा जाहाथे मोजां रोखोमै बाहायजायो आरो थाबैबो बे निटकन लिमिटेड कम्पानिनि साबानिफ्राय साद' सुबुंजों जि हाबाफारिखौ मावदों बेफोरखौ बिथांमोनखौ थाबैनो बिटिसिनि सदननिफ्राय आउट खालामनानै थाबैनो जोंनि लकेल सुबुंफोरनो नि आखायाव बेफोरखौ गथायनानै बेफोर रांफोरखौ जों रैखाथि खालामनांगौ आरो बेफोर रांनि जोहै जाहाथे जोंनि लकेलनि माखासे गोग्लैसोनाय सुबुंफोरनि फिसा फिसौफ्रा जाहाथे बेफोर खामानिखौ मावनानै गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनैनि सरकारा खामानि मावनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान आंनि चेनेलखौ दासिमबो बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आंनि CSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोननो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लोगो लोब्बा आरो बर' रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे मोननो हानाय बायदि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि ग्रुप आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना हो जाहाथे बे मेसेजखौ दुलाराय बर' हारिफ्रानो मोननो हायो आरो बेनि जै जोंनि बिटिसिजों लोगोसे नन बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बेफोर खौरांखौ मिथिनानै सांग्रेट जानो हायो। दा बेखौ नोजोर बोनानै आं बे कन्टेन्टखौ लाबोबाय आरो आंनि बे कन्टेन्ट लाबोनायाव आं माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लांदोंब्ला माबाफोर आयेन बिरोधि खोथा बुंफ्लांदोंब्ला नोंथांमोना बर' हारिनि सासे इउटुबार होननानै आंखौ निमाहा खालामनांगोन। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ दैथायहरनानै आंनि दिनैनि बे कन्टेन्टखौ आं दिनै एसेयावनो फोजोबनो थाखाय गोजोन्थों खुलुमबाय। जै बर' हारिनि।